हेलौ लोगोफोर नै शुटिं खालामनो फैदोंमोन ओमफ्राय जि गरम रसाथबाय जोङो गरम माने गरम आयौ ओमफ्राय सान्दुंआ नोगोद गोसायै दंफां सायाव जिरायबाय बिसोरो ओमफ्राय जों फिरफिलियावनो दंथ'यो नै ओंखारलांथ'वाखै गरमनि थाखायनो गेद्दा जालायबावनो एसे एबारखौ मोखाङाव लादो बोरै मोनखो होननायखौ मोखाङाव लादो Dalga boleh mana aja? Sunhena, Sunhena. आंखौ निमाहा होदो सुनेना Angku ni mah ada Sunhena. आंनिनो गोरोन्थि जाबाय रेडि एक्सन Sunhena, Sunhena. आंखौ निमाहा होदो सुने Ni mah ada. आंनि गोरोन्थि जाबाय सुनेना निलम थांदो आंनिनो गोरोन्थि जाबाय हेलौ लोगोफोर दिनै लास्ट शुटिं दिनैनिफ्राय शुटिंआ जोब्बाय गाबोन भइस डाबिं होसिगोन समनिया एडिट खालामसिगोन थामनिहा आगारसिगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसोब्ला आंनि लिंकआव थांनानै नायदो